बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो भुटान फारसे रावना होगासिनो दङ। मानो भुटान फारसे रावना होदों होननानै बुङोब्ला थांनाय बोसोरावबो जिथुनाखि भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैया मालिबिथा ओनसोलजों हाबनानै गोबां गामिफ्राव बेबायदिनो संहार खालामदों। ओमफ्राय थांनाय बोसोरावबो बे दैखौहाय प्रटेक्सन होदोंमोन रायजोयैनो ओंखारनानै। ओमफ्राय थिग देग्लायबो बेबायदिनो दैबाना जानायनि सिगांनो रायजोयैनो ओंखारनानैहाय बे दैखौहाय प्रटेक्सन होदों आरो। ओमफ्राय साननै अर्डार मोनदों होननानै आं खोनानो मोनदों। ओमफ्राय दिनैहाय लास्ट। ओमफ्राय आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्ल'र खालामना देखायनो सानदों जिथुनाखि दिनैनि खामानिया माबायदि साक्सेसफुल जाखो, बेसेसिम आवगायखो, हाजोबखो ना हाजोबदिया, आङो बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लानानै फैदों। दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नायलांनो हागोन आरोखि। ओमफ्राय आंनि उनथिंजाय नै गोबांथार आदा मोना फैबाय। मावगासिनो दा ने आदा? थारमाने बिमा गोबांनि फिसाफोर जाहैबाय एसे फैलाबायनो सेंग्राफ्रा। मावगासिनो दंलाय दा खायफा? आदसा, खामानिया माबायदि आवगायखो? हानायसै नामा? हाहांहां। आदसा, दा आंनि चेनेलनि दारै नोंथांमोना माबायदि खामानिया साक्सेसफुल जाखो आङो देखायनोसै। नायनानै लाबानो जाबाय आरोखि ना, हादों ना हायाखै। नै बैयावनोसै आरोखि। अब्ला नेथ'दो लोगोफोर, मोनहैखासिगोन। दा लोगोफोर, जिथुनाखि दै गावस्रानानैहाय गामि गेजेरजों हाबदों, बे जिथुनाखि प्रटेक्सन होगासिनो दङ बे जायगायाव मोनहैथारसिगोन जोङो। ओमफ्राय बिसिना भुटानना दंग'आ नै ओरैबायदि मोजां दाख्लाय खालामो ओरैबो ओरैबो। ओमफ्राय दैया नै बेजोंनो गावनानै फैदोंमोन, बेजों गावनानैनो गामि ओनसोलजों हाबदोंमोन आरोना। दा माखासेफ्रा फैलाबाय नै। औ आदा फैला जेनबाय। दा बेजोंनो गावबोदों आरो दैया। दा आङो जास्ट नोंथांमोननोहाय सर्टनाव थांनानै दिन्थिनोसै माबायदि आवगायखो खामानिया। ओरैबायदि गिदिर गावबोखादोंमोन बेजोंनो दैया। हाजोनिफ्राय फैनाय दै ओरैबायदि कारेन्ट जायो, गाबथानो हाया आरो। मथा मथि जानजिसे दैबाथाय नों बेखौ बारनो हाला आरो, ओरैबायदि स्पिड फैयो। दा बेजोंनो गावस्राबोदोंमोन आरो दैया। बल नायनोलै सार। बल नायनो? दे आखान सिगां फैबाय ने? आदसा दे, माने बिसोर बल नायग्रोसिगोन आरो। भुटाननि दंग' जाहैबाय नै बेबायदि दैया। बा बिदि राननानै हरजायो ने? आदसा, ओमफ्राय गोसोला खेबसेन द्रायबो खालामनो हायो जाहैबाय ने? फोरानजोबनोबो हायो। औ मानसिफ्राथ' टाइम जाबाय नालाय दा फैलाखासिगोन बायदि आरोखि दंग'आ। ओमफ्राय नैबेथ' भुटान जाहैबाय हनै, बे गासैबो भुटान गोजा जाहैबाय। नाया ना दं जाहैबाय। ओरैनो जास्ट बिथांमोना ओरैनो टाइम पास बेयाव थाबाय आरोखि। दा आं एसे जायगायाव थांनानै देखायनि। ब्रादार, दा फाइनालि आङो मेन जायगायाव सफैबाय। नोंथांमोना नायलांदो माबायदि मावलांदो। आङो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्ल'र खालामनानै देखायनोसै। नैबे दैयानो मालिबिथा ओनसोलजों हाबनानै गोबांथार गामिफोरखौहाय संहार खालामदोंमोन। बेबायदिनो गोबांथार खामानि मावफैदोंमोन। थांलांनायसै नामा नोंसोर? औ दे। दा बेबायदि आरोखि, जायफोरना मावनो न'खराव गारजेनफोर गैया, हौवाफोर गैया, हिनजावफोरानो ओंखारनानै मावफैनांदों। दा नै बेजोंनो बायफ्लंदोंमोन। बायफ्लंनानै बेबायदिनो गामि ओनसोलाव हाबनानै गोबांथार बेबायदिनो न' बां साय सम्पतिखौहाय संहार खालामदोंमोन बे दैया थांनाय बोसोराव। ओमफ्राय बेखौहाय बेबायदिनो गामिनो ओंखारनानैहाय बेबायदि प्रटेक्सन खालामनाय जाबाय। नै आं नोंथांमोननोहाय क्लियारै भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्ल'र खालामनानै देखायनोसै खामानिया माबायदि आवगायदों, माबायदि मावदों, गासैखौबो नुलांजोबगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। दा बेबायदि खालामबाय आरोना। आं गाहायजों ओंखारनि नै बिदिजों अयथासार गोजौआव बाज्रुमबाय आङो। दा नै ट्रेक्टरजों रोगागासिनो दङ। ओमफ्राय नैबे भुटाननि दंग' जाहैबाय, बिसिना दाख्लाय खालामजोबखायो। ओमफ्राय नै बेजोंहाय मेन बायफ्लंदोंमोन दैया। आं देखायनोसै, नेट हेबबाय नै। नेटखौहायबो फुरा बेबायदि होनानैहाय हेबनाय जाबाय आरो। हेबनानैहाय बल्डारखौहाय होनानै प्रटेक्सन खालामबाय आरो। नै बेबायदि फुरा मजबुत होखाबाय। दैया बेजोंनो ओरैबायदि गिदिर बायफ्लंदोंमोन आरोना, ओरैबायदि गुवार हाबखादोंमोन दैया। ओमफ्राय बे दैया जुदि बेबायदि प्रटेक्सन होआमोनला अल मालिबिथा हिसाबैहाय संहार जाजोबगौमोन आरोना बे दैजोंनो। नै ओरैबायदि गिदिरखा दैया। दा नै बेबायदि आरो। ओमफ्राय नेटफ्रा थोबाय ने ब्रादार? नै बेबायदि होबाय आरोना।
बेखौहाय गामियैनो ओंखारनानैहाय दा माथो आदायाबो बाहागो मोनफैदों हाया ओरैबो मेरला दङ ने माने खासिबारिनि बिथांनि हायाबो ओरैहाय मेरला दंफैयो मालिक बिथाजों नै बेबायदि मजबुत मावबाय आरोना आं एसे गाखोस्रुलायबावखानायसो नै नायदो नै वा ओरैबायदि गिदिर फैखादों नै दैया ओमफ्राय बे दैया जुदि हाजोआव अखा हायोब्ला ओरैबायदि डेन्जार फैखायो बेयावहाय जाहाजाबो सलिया नावाबो सलिया ओरैबायदि कारेन्टसो आरोना जायानो बे दैयाव हाबनानै लाबाय साहासो हमखांहैनांगोन आरो खोलाहा मोननाय नङा दा बेबायदि आरोखि ओमफ्राय बै नुदोंना हनै नोंथांमोना बे मा बुस्थु बेलाय बेयो जादों जाहैबाय अमब्लिंनि जिथुनाखि हेंगिं ब्रिज भुटाननि ओमफ्राय सिगांफोर बेयावहाय बेरायनो मोनोमोन दायो हाबहोलाबाया आरोना गोदाव सोराव हाबलाबायनो मोना दा थांथ'ला आं बेयावहाय दा आरो मावग्राफ्रा मावगासिनो दङ नै खस्थ' खालामनानै दा दैया ओरैबायदि गिदिर फैयो बेजोंनो बा ओरै बोहैलाङो नै ओमफ्राय बे दैयानो ओरै बायफ्लं लानानै गामि गेजेरजों थांदोंमोन आरोना नै बैजोंबो मावदों खोलाथिंजायबो आं एसे देखायनि ओमफ्राय आदा देग्लायनि बोसोराव माबायदि खामानिफ्रा आवगायदों खामानियाथ' जेनेबा मैयानिफ्राय स्टार्टिं औ खामानिया मैयानिफ्राय बिसिम दा नों दा नुदों बेनोसै औ ओमफ्राय हानाय हायैखौ जों सिन्था खालामदोंमोन खिन्थु मावनांगौ बहुद दङमोन औ पाब्लिकनि माखासे लोगोआव खामानिखौ एसे दोनथ'नांगौ जानानै आद्रा थाबावगोन नामा खामानिया एसे खामानियाथ' आद्रा दंबावो आच्छा ओमफ्राय दा नैबे आदायानो गोबां भुटानावहाय पारमिसन लानानै बे खामानिफोरखौहाय मावहोनाय जायो थांनाय बोसोरावबोथ' आदायानो रायज्लायदोंमोन ओमफ्राय ओरैनो सानबैसेसोनि अर्डार मोननाय जादोंमोन ओरैनोथ' आं सानथामनि पारमिसन लादोंमोन मैया स्टार्टिंमोन दिनै साननै जाबाय औ सानसे दंबावोमोन सानसेया ओरैनो थांसिगोन दा पाब्लिकआ माने गोसो गैला औ बेबायदि आरोखि ना दैयाथ' फुरा सिदा फैनानै नैबेजों सौवोब्ला फुरा बे बायलांखागोन आरोना दा बेबायदि आरोखि नै बेखौहाय मजबुत ओरै होजोबनो मोननांगौमोन ओरैहाय ओमफ्राय नैजोंहाय एसे थानायसै बायदि जाहैबाय आरोखि ना दा मा खालामबावनो आं एसे देखायबावनोसै दा नायदो नै बेबायदि खामानिखौहाय मावदों आरो बेबायदिनो हौवाफोर हिन्जावफोर मावनाय जादों जायफोरना हौवाफोर गैया हिन्जावफोरानो मावफैदों जानांगौ ओमफ्राय जायफ्रा हौवाफ्रा सोलाबाखै हिन्जावफोरानो मावफैदों जानांगौ आरो दा हौवाफ्रा खारबाय होनदों आरो खायसेथ' आरो लान्जाय फानग्राबो थाखायो दा बेबायदि आरोखि नै खामानिया मावगासिनो दङ दा नै नायदो ग्रिद ग्रिद मावदों आरो बयबो ओमफ्राय गोबाङानो खारबाय बिराद गोबांमोननो मानसिया ओमफ्राय लामा लामा थांलाबाय आरो खायफा बल खेला दंबाय खायफा बेबायदिनो थांबाय आरो बेबायदि ओरैहाय नै फुरा नेट होबाय नै ओरैहाय मावलांजोबगोन आरो ओमफ्राय खामानिया जुदि आद्रा थायोब्लाथ' एसे साननो गोनां जायो आरोना नै खामानिफ्रा माबायदि आवगायदों खामानियाथ' एसे मोजां आवगायनानै दंथ'यो एसे दंबावोमोन माखासे मावनो गोनां ओमफ्राय दा जेनेबा आद्रा थासिगोन ने खामानिया एसे आद्रा थासिगोन जाखिनि खामानि जानांगौमोन खामानिया साक्सेस जायाखिसै आरो जों सानदोंमोन जोङो फुरा कमप्लिटलि खामानिखौ दिनै फोजोबनो खिन्थु जोंहा दिनै गेजेराव खामानिया जोबखानाय नङा आरो आद्रा थासिगोन ने ओमफ्राय जेनेबा बे आद्रा थानाय खामानिखौहाय मावफिनगोन नामा जेनेबा खामानिखौ जों रायज्लायनायनि गेजेरजों गाबोन मावनाय जायो होननानै जायो कमप्लिटलि जोङो 30टा गामिखौ लिंनानै मावनायनि केपासिटि जों लाबावगोन आरो जुदि बे आद्रा थानाय खामानिखौ मावाब्लाथ' बे आद्रा थानाय खामानिखौ मावाब्ला जोंनि मालिकफ्रा ओनसोलानो दंस' माने जोब्बाय होनना बुंजाबाय आरो दा बेनिखायनो मावनाया बिराद मोजां आरोखि आद्रा थागोन खामानिया आङो सानदोंमोन टटेलि खामानिया कमप्लिट जागोन नामा सानदोंमोन मानो होनना बुङोब्ला खामानिया एसे आद्रा थाबावगोन आरोना आंथ' मैया फैखायाखै दिनैहाय नायफैदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनाबो मिथिबाय खामानिया एसे आद्रा थाबावगोन दा बेबायदि आरोखि मावग्राफ्राथ' मावदों नै ओमफ्राय ओरैहाय बेबायदि मावगासिनो दङ दा गोसो होना मावगासिनो दं आरोना नै बिसोरो मावथाबथारदों आरोखि ना औ हाब गियाला आजिखालि हाखौ बायनो हाला आब' लाख लाख औ दा बेफोरबायदि हाखौ खुरखाना लाङोब्ला सेस औ हनै दैया माबायदि गादु जादों नायदो
अनेक खख्लेंजों गुरदों आं एसे जायगायाव देखायथारनि दे बे दैया माबायदि स्पिड फैयो माबायदि गान्दु जायो बेथ' एकदमबारे 100आवहाय 2 बाहागल' होनजायो ने दैया औ जुदि दैया फुल फैयोब्ला समान बेयाव जाहाजबो सालायनायनि दम गैया दा इदि आरोखि दा खख्लेंआ ओरैहाय जावखेना हरगासिनो दं आरो दैखौहाय दा ओरैबायदि गिदिर जाखायो दैया नायदो नै बेनो आरो दैया नुबाय गान्दुआ माबायदि जायो ओरैबायदि गोथौ जायो ओमफ्राय बेखौनो ओरैहाय होथेनाय जाबाय नै ओरैहाय बायफ्लंलाङोमोन दैया जोबोर गोलाव जादों आरोना बैनिफ्राय लानानैनो ओरैहाय फुरा प्रटेक्सन होबोनो गोनां जाहैबाय नै दैखौहाय ओरै दानख्लायनानै हरबाय आरो बेजोंहाय मेन दैनि लामायाथ' बैथिंजायसोमोन ओमफ्राय ओरैजों फैदों आरो ओमफ्राय बेनो गामिजों हाबदों बेखौ रोगाजोबनांगौ जाहैबाय ने जारलालै बिराद खस्थ' अन्थाइ रोगानांगौ जाहैबाय नै दे मावना हो रोगाना हो नै आरो ट्रेक्टरजों लाबोबावबाय आरो बिदि मावनांगौ जाहैबाय ट्रेक्टर गंसे सफैबावबाय आरो बेखौ लखबसिगोन साइडआवहाय सानसे मावनांखाबाय ने औ सानसे जाबाय दा लोगोफोर मानसिफ्राथ' थांजोबबायमोन नालाय ओमफ्राय खामानिखौहाय आद्रा थागोन सानदोंमोन ओमफ्राय नैबेबायदि खख्लेंजोंनो मावहोनाय जाबाय ओमफ्राय खामानिया हाजोबसिगोन आरो बेल'सै नै एसेल'सै आरो मथा मथि खामानिया हाजोबबायानो होनजासै आरो खख्लेंजोंनो मावहोबाय नालाय दा मानसिजों रोगानानै होनोथ' हास्लाबला दा बे हिसाबैनो खख्लेंजोंनो होनाय जाबाय आरो ओमफ्राय दा नेटखौल' होसिगोन हाजोबसिगोन आरो फ्राइनहिन खामानिया नै अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोननो आङो भिडिअखौहाय दिन्थिबाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो गोसोब्ला खालामनो हागोन आरो